गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ दिनैनि बे गेदेर सानाव फिन अननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननाय थाबाय। दिनैनि बे खोथाया सोरबा पलिटिक्सखौ बा सोरबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ बुंनायनि सायाव नङा। दिनै जिखि बाथ्राखौ रायलायनो लादों दिनै जिसया समफ्रामारिनि सायावसो। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, एकदम गुसुं जागोन। जेसेबां हायो एसेबां गुसुं खालामनो नाजागोन। मोजां भिडिअबो लाबोनाय जायाखै, मैयाबो दाखालिफोरबो बे साननैसोआ मोजां भिडिअ लाबोनो हानाय जायाखै। आं एसे बाहेरायाव दंहैयोमोन, दाखालि मेघालय दंहैयोमोन, ओमफ्राय थुरायावबो कয়েকজন लोगोखौ लोगो लाहैदों। आंनि लोगोफोरखौ ख्रिस्टमासनि सिगां फै होननायलाय बिसोरो आंखौ जरजबस्ति एसे लिंहरनायलाय थुरायाव थांनानै आं लोगो लानानै फैदों। गार' सेंग्राफोर, ओमफ्राय माखासे शिलंआव थायो बिथांमोनाबो गार' सेंग्राफोर, बिसोर आंखौ लिंहरदोंमोन, रायलायहैदोंमोन। थिग बेफोरनि सायावनो जोंनि आफादनि बारैनो गोबां खोथा सावरायलायदों। बिथांमोनजों सावरायनानै बा लोगो मोनबोनानै बिराद खुसि मोनबोदों। माने गोदान बोसोरावबो आरोबाव हायोब्ला बावहायनो सेलेब्रेटखौनो खालामनोसै, गोदान बोसोरखौ बावहायनो रंजा बाजानो खुंनोसै होनना लिंहरदोंमोन। नाथाय आङो थांथ'नो हानाय नंला, नांगौला जानुवारि 20 तारिखसोहालागैसो ओंखारलांफिनगोन। थ' जिखियानो जादोला बाथ्राफ्रा बुंगौमानि लावो खोथाफ्रा। दाखालिबो ना मैयाथाय, मैयानिनो दिन, बेवहाय जोङो जिसया समफ्रामारि बिथाङा आरोबाव फिन खनसेबाव दिनै कम्बल राननायखौ बा फिन खनसे बै गैयि न'खरखौ अनसुंथाइखौ होनायखौ नुफिननो मोनदों। आं बिथांनिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरो। आरो जिसया समफ्रामारिनि बिमा बिफा बा फेमिलि गासैनिसिमबो खनसे बे गेदेर सानावहाय हामबाय होननानै बुंहरदों। थ' खोथाया आं बिखौ एफाराब गाज्रि सेन्सआव बा बेफोरबायदि गाज्रि सेन्सआव बुंनो सानाखै। दिनै बिथाङा बै समनिफ्रायनो जे खनसे दैज्लाङावहाय सारअन्थाइ गोग्लैना थिं गब्लंनाय न'खरफोरनो न'खर दर हाबनानै बिथाङा गैयैफोरनो त्रिपाल रानना होनायखौ नुनो मोनदों। बावहायबो बे भिडिअखौबो आं ससेब्लाबो हगारनो मोनदों। थ' बावहायबो आं बिराद मोजां मोनदों। दिनै जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि जुदि चिराङाव जेन हमना ला जिसया समफ्रामारि बिथाङा थाबाय, बा क'क्राझार बा बाक्सा उदालगुरि बेफोरबायदियाव जुदि साफा जुदि थायोमोनबाबो जों जोबोर मोजां मोनगोन होननानै आं सानो। खारन दिनै जिसया समफ्रामारिया जोंनि गेजेरावहाय, जोंनि गेजेर नङा, जों बर'नि गेजेरावहाय बियो मोनसे लामाखौ खोन्थानानै होदों होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा दिनै जोंनि गेजेरावबो गैया नङा दङ। जोंनि बर'नि गेजेरावबो गिदिर मानसिफोरबो दङ, नाथाय बिथांमोनाबो होनो हायो। नाथाय बिखौ होनायनि बा माबा मोनसे होनायनि बिथांमोना सानफेराखै बा सिन्था खालामफेराखै। नाथाय बिथांमोनाबो खालामदों, इनडाइरेक्टलि खालामदों, डाइरेक्ट नङाब्लाबो दिनै जिसया समफ्रामारिनि बायदि खालामाबाबो गुबुन एंगेलै बिथांमोना खालामदों। बेफोरबायदिनो खालामलांबा आरोबाव सानैसो जुदि जोंनि गेजेराव गैयि न'खरफोरखौ जुदि अनसुंथाइ बा बेफोरबायदि खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैहाय बिथाङा गेजेरावबो सानै मानसिखौ ट्रिटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों। गैयाब्लाबो सासेनाव 2-1.5 लाखसो थांदों बायदि खोनादों। सासेया एक्सपायार जाबाय। नैबे जोंनिनो MCLA बिथां सावरायग्रा, बिथांमोननिनो गामिनि सावरायग्रा बिथाङाबो हेल्प खालामदों, बेबो खालामदों। नाथाय बेखौ लाखिनो हानाय जायासै, बेबो एक्सपायार जाबाय। सेकेन्ड टाइम आरो सासेबाव जिसया समफ्रामारिया मदद खालामनानै बिनि जिखिनि अन्थाइ जानाय अपारेशन बेयो साक्सेस जादों होननानै खोनानो मोनदों आरो निउस पर्टेलफोर बायदियावबो जों नुनो मोनदों। दिनैबो बेफोरबायदि आरोबाव चिरां डिस्ट्रिक्टआवनो जोंनि जिसया समफ्रामारि बिथाङा
kombol रानना होनायखौ नुनो मोनदों। दिनै बे गोजां बोथोरावहाय kombol गांसे 10 गांसे मोनबा kombolनि दामा जिखियानो जाया मानो 10 थाखायानो जा 20 थाखायानो जा थेवबो बिथाङा रायजोनि गेजेराव मोनसे अनसुंथाइखौ होनायखौ नुनो मोनदों। थ' जिसया समफ्रामारि बिथांनिसिम रोजा रोजा आरोबाव जोबथा थेंक्स बावहरबावनाय थाबाय। थ' नोंथांमोना जिसया समफ्रामारिनि जा kombol राननाय बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायलाङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैनि बे गेदेर सानाव जोबथा आर'ज खालामनाय आं थाबाय जोंनि पलिटिसियान दैदेनगिरि आरो हाग्रामा दैदेनगिरि आरो जोंनि बे फरायसा आफादनि दिपेन बर' बिथां आरो बनसुनि बनजित मनजिल बिथां नोंथांमोननि जा साननाय हनाय देग्लाय बोसोरावहाय बा नेक्स्ट बोसोराव इयुनाव मोजां मावलांनो हानायनि थाखाय इसोरनावहाय आं आर'ज गाबनाय बा प्रेयार खालामनाय थाबाय। थ' लोगोफोर आं दिनैहाय बिथांमोननि सायावबो गाज्रि खोथा सोंखारिनो सानाखै। पलिटिक्स मोननै जोंहा हानजा दङ बिथांमोननि सायाव आं दिनैनि दिनावहाय अन्तत दिनै गेदेर साननि दिनावहाय 25 तारिखआवहाय आं बिथांमोननि सायाव जेबो भिडिअ लाबोनोबो सानाखैमोन जेबो ससियेल मिडियायाव फैया होननानै आं सानदोंमोन। नाथाय जिसया समफ्रामारिनि जा भिडिअ मोननाय बावहाय आं थानो हायैलाय खालामनो गोनां जादों। थ' लोगोफोर जोंनि गासैबो बर'नि गागि दैदेनगिरि बिथांमोननि जा साननाय हनाय गासैबो गोख्रोङै गोरायै साननो हानायनि थाखाय बा सिन्था खालामनो हानायनि थाखाय आं बिथांमोननावहाय इसोरनि खाथियाव आर'ज बिनाय थाबाय। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाबानो बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारि। सोरबा नांगौला